गोबां सुबुंफोरानो टेनसन लाबाय थायो। बेवहाय आं सुबुंफोर होननानै हौवा मानसि एबा सेंग्राफोरखौ बुंदों दै लोगोफोर। बिथांमोना सानो आंनि आथोना मानो एसेबां उन्दैथार, मानो एसेबां खान्दाथार होनना। नाथाय मानि जाहोनाव आथोना खान्दा एबा उन्दैथार जायो बेनि जाहोनखौ मोनथिया, नङा होनब्ला? दिनैनि नैबे भिडिअ'आव बे गुबै मोनथाम जाहोनखौनो आं फोरमायगोन गुरै रावाव आरो एकदम सिम्पोल आइडिया खोन्थागोन जों माबोरै आथोना उन्दैथारब्लाबो 100% बिसिनायाव इन्जय खालामनो हायो एबा बिसिखौ गोजोन होनो हायो। बे मोनथाम जाहोनखौ फोरमायनायनि सिगाङावनो आं फोरमायनो सानोदि बांसिन मानसिफोरनि आथोना नर्मेल साइजनिनो, बांद्राय उन्दैबो नङा आरो खान्दाबो नङा। नाथाय बिसोरो गावखौनो गुबुनजों रुजुनानैसो उन्दैथार बायदि मोनो। नर्मेल आथोननि साइजआ जाबाय जेब्ला गोरा जायो अब्ला 12 निफ्राय 13 सेन्टिमिटारसो गोलाव जायो। बेनो नर्मेल आथोन। नाथाय बेनि उन्दैब्लासो एसे साननो गोनां आरो बेनि गेदेरब्लाथ' बुंनो गोनां बाथ्रा गैया। जोबोद मोजांनि बाथ्रा। अब्ला जों बुजिना मोनबाय 12 निफ्राय 13 सेन्टिमिटार गोलावब्लानो बेयो नर्मेल, टेनसन लानो गोनां बाथ्रा नङा। फैदो अब्ला जों आथोन गोलाव जायैनि जाहोनफोरखौ खोनासंलांदिनि। बयनिख्रुइबो गेदेर जाहोन नाम्बार 1आनो जाहैबाय जेनेटिक्स। जोंनि आथोना उन्दै गेदेर एबा गोलाव खान्दा जागोना जेनेटिक्स एबा फेमिलिनि जिन्सआवसो दिपेन्ड खालामो। जेब्ला नखरनि सुबुंफोरनि आथोना उन्दैब्ला नोंथांनि आथोनाबो उन्दै जागोन। जेरैबायदि बिमा बिफाया गोजौथारब्ला फिसाज्ला एबा फिसाजोआबो गोजौ जायो। हाइथा हाइथुब्ला फिसाज्ला एबा फिसाजोआबो हाइथा हाइथु जायो। नाथाय गासैबो सुबुङा बेफोरबायदि जाजोबा, आथोनाबो समान जाया। आरो आं एसे सिगाङावनो फोरमायखाबाय नर्मेल आथोननि साइजआ बेसेबां। अके लोगोफोर, बे जाहोनखौथ' बुजिना मोनबाय दायो। नाथाय आरो बयनिख्रुइ गेदेर जाहोन नाम्बार 2आनो जाहैबाय हरमना खम जानाय। जेब्ला जों सेंग्राफ्रा 12 निफ्राय 18 बोसोर बैसोआव देरनो हमो अब्ला टेस्टस्टेरन मुंनि हरमना जोंनि देहाखौ जौगाहोयो एबा डेभेलप खालामो। जेब्ला बे हरमना 12 निफ्राय 18 बोसोर बैसोआव खम जायोब्लानो जोंनि आथोनाबो देरनो रोङा जाना थायो। आरो बेबायदि गेदेर जाहोन नाम्बार 3आनो जाहैबाय पिउबार्टिया लेटजों जानाय। खायफा सेंग्राफोरना पिउबार्टिया गोबाव समनि उनावसो जागायो। अब्ला गुबुन सेंग्राफोरनि मादाव नोंथांनि डेभेलपमेन्टआ स्ल' जालाङो। बेबायदिनो आथोनाबो आबुङै डेभेलप जानो मोना लोगोफोर। नोंथांमोना पिउबार्टिनि ओंथिखौ बुजियाखैबो जानो हागौ, नङा होनब्ला? अब्ला खोनासं लोगोफोर, पिउबार्टिनि ओंथिया जाबाय जेब्ला सेंग्रा सिख्ला 10 निफ्राय 18 बोसोर बैसोआव हाबोब्ला जोंनि देहायाव गोबां सोलायनाय फैयो। जेरै गाराङा सोलायनाय, दारि लावनाय, हाइट बारायनाय, मुडफोरा सोलायनो हमनाय, सालमाय एबा पिम्पल्स ओंखारनाय आरो बायदि बायदि। बेफोरबायदि सोलायनाय फैनायखौनो पिउबार्टि बुङो। बेफोर मोनथाम गुबै जाहोननि अनगायैबो बे मोननै जाहोनजोंबो आथोना देरनो रोङा। बे जाहोनानो जाबाय देहाया बांद्राय मटा जानाय, मेजेम बारायनाय। जेब्ला उदैयाव आरो गाहायनि बाहागोआव मटा एबा फेट बारायो अब्ला आथोनाबो एसे हाबसोलाङो, जायनि जाहोनाव आथोनखौ एसे उन्दै नुयो। आरो नैथि जाहोनानो जाबाय निउट्रिसन एबा हेल्थ। उन्दै बैसोआव जेब्ला मोजां जानाय लोंनाय मोनाब्ला, प्रटिन आरो भिटामिन्सफोरखौ नांगौ बायदि मोनाब्ला बेजोंबो जोंनि देहाया जौगाया आरो आथोनाबो मोजाङै जौगानो मोना। जायनि जाहोनावनो जों बेफोरबायदि प्रब्लेम्सआव गोलैयो। बेफोरथ' जाबाय आथोना उन्दै एबा खान्दा जानायनि गुबै जाहोनफोर। आरो जोंथ' दायो आथोनखौ गेदेर खालामनो हानाय नंला, नङा होनब्लाना लोगोफोर? नाथाय आं फोरमायनो सानो नोंथांमोननो आथोननि साइजनिख्रुइ बेसे गोबाव आथोन गेलेनो हायो बेसो बाथ्रा। बेजोंसो जों इन्जय लानो हायो। अब्ला गोबाव सम आथोन गेलेनो माबोरै हागोन? बेनि राहाया जाबाय एक्सारसाइज खालामनाय, देहाखौ स्ट्रं लाखिनाय, जौ लोंनाय, सिगारेट सोबनायखौ बन्द खालामनाय, मोजां जामुंफोर जानाय जेरै फिथाइ सामथाइ, दाउदै, गाइखेर, घि बायदि बायदि।
आरो ब्लु फिल्म नायनानै आखाइ सोमावबाय थानायखौ बन्द खालामनाय। आखाइ सोमावबाय थानाय बे हुदाखौ नागारनांगौ आरो गाव फोथायनाया थानांगौ दि आंनि आथोना गेदेर एबा आङो गोबाव सम आथोन गेलेनो हायो होननानै। अब्लानो गावनि बिसिखौ नोंथाङा गोजोन होनो हागोन। बेल' नङा लोगोफोर, आथोन गेलेनाय सिगां हिनजावखौबो गरम खालामग्रोना लानाया जोबोर गोनांथार। अब्ला बेनोमोन, भिडिअखौ मोजां नांदोंब्ला मोनसे लाइक खालामना हो आरो लोगोफोरनोबो शेयार खालामना हर। गोजोन्थों।